সেই সৰু ছোৱালী দুজনী খেলি আছিল। খেলি থাকোঁতে সেই বুঢ়াজন আহি সিহঁতক কি কৰিলে, অলপ ধেমালি ধৰণৰ এনেকৈ হাত ধৰিলে বোলে। হাত ধৰি নিচিনা অলপ পিছফালে অলপ মালিৰ কাষত অলপ জংঘল নিচিনা আছিল, তাতে ধৰি নিচিনা বগৰাই নিচিনা তাৰ কি কৰিছে, হাত দুটা এনেকা পিছত কৰিছে। তাৰপিছত বগৰাই তাৰ बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लाना फैदों। जेन जानो हागौ नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ, सोरनिबा सुलुं बिजोंनि गेजेरजों बा सोरनिबा चेनेलनि गेजेरजों नुनानै आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नाय। बे समावहाय नोंथांमोननि सेराव आं मा भिडिअ लाना फैदों, जेन नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हाखाबाय जानो हागौ। बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै, नङा होमब्ला लोगोफोर। थ' जियानो जा, ओरैबायदि लाजिथावना, ओरैबायदि मुगैथाव आखुनि माने 80 बोसोर बैसोनि सासे आबौ जानाय सुबुङाहाय 10 बा 12 बोसोर बैसोनि जानाय सासे लाइमोन गथ'खौहाय बेफोरबायदि इनाय अनागारि खालामनानै माने जिनाहारि खालामनाया जोंनि थाखाय मोनसे साबजाथाव नङा आरो लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, जेन आं नोंथांमोनखौ बयखौबो मोनथिदों, नोंथांमोना एसामिस रावखौ बुजिगोन आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, नोंथांमोना बयबो मिथिखानाय बायदियै नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौहाय नायलांग्रो, बिनि उनाव आं फंनैसो बाथ्राखौहाय नोंथांमोननि सेराव शेयार खालामगोन आरोना लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय। সেই সৰু ছোৱালী দুজনী খেলি আছিল। খেলি থাকোঁতে সেই বুঢ়াজন আহি সিহঁতক কি কৰিলে, অলপ ধেমালি ধৰণৰ এনেকৈ হাত ধৰিলে বোলে। হাত ধৰি নিচিনা অলপ পিছফালে অলপ মালিৰ কাষত অলপ জংঘল নিচিনা আছিল, তাতে ধৰি নিচিনা বগৰাই নিচিনা তাৰ কি কৰিছে, হাত দুটা এনেকা পিছত কৰিছে। তাৰপিছত বগৰাই তাৰ কালি 4টা বজাৰ কথা আৰু কি, 4:30 এনেকা বাজিছে। তাৰ চতমাতিয়া। তাৰপিছত কান্দি কাটি ছোৱালীজনী তাৰ আইতাৰ ওচৰত গৈছে। আইতাক বোলে কি হ'ল, এনেকা অমুক এনে কৰিছে কৰি কিনা কৈ দিলে আৰু তাৰ আইতাক। তাৰপিছত আইতাজনীয়ে আৰু খং উঠিল, ছোৱালীজনীক কিয় এনেকা কৰিব লাগে, ইমান বুঢ়া বয়সৰ মানুহজনে ছোৱালীজনীক এনেকা কিয় কৰিছে কৰি কিনা খং উঠিছে আৰু থানাত। তাৰপিছত আমি মিটিং কৰাটো নহ'ল। তাৰপিছত আমি কি কৰিম এখন, তাৰপিছত আমি ছোৱালীজনীক এনেকা হস্পিটালতে লৈ যাওঁ যে আমি হস্পিটালত লৈ যাওঁ, মেডিকেলত লৈ যাওঁ, মেডিকেলে কি ৰিপৰ্ট দিয়ে সেইটোৱে হ'ব আৰু কি। যেতিয়া আহিল মেডিকেলে গিলং ডক্টৰে কয় বোলে এইটো কেছ কি হৈছে বুলি সুধিলে, এনেকুৱা কেছ, এইটো আগতে আপোনালোকে থানাত যাওক, সেনেকুৱা ক'ল। থানাত যাওক, থানায়ে কি ৰিপৰ্ট দিয়ে, থানায়ে আমাক কিবা এটা লিখিত হিচাপে আমি দিব, সেই হিচাপেহে আমি ট্ৰিটমেণ্ট কৰিব পাৰিম। থানায়ে আমাক এখন আহিলোঁ আমি থানাৰ পৰা আকৌ হস্পিটালত গ'লোঁ, টেষ্ট ৰিপৰ্ট কৰিব লাগে, পেচাব ৰিপৰ্ট কৰি। এতিয়া কেছটো এখন কি ক'ম, আইনে যিটো কৰে সেইটোৱে হ'ব। এইটো কেছটো আইনৰ লগতো আইনমতে হ'ব, আমি এইটো নাজানো। আইনে যি কৰে সেয়ে হ'ব, আমাক আইনে লাগে আৰু কি। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ। निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय। ओरैबायदि लाजिथावना जाबाय जोंनि माने मा होननानै बुंबावगोन, आं थारमाने खुगायाव राव गैला आरोना लोगोफोर। ओरैबायदि माने 80 बोसोर बैसोनि सुबुङाबोदि दिनैनि दिनाव बेफोरबायदि अगियान खामानिखौ मावनानै थाङोब्ला जोंनि फैबाय थानाय उन्दैसा गथ'फोरा माबायदि गावनि केरियारखौ दानानै थांगोन आरोना लोगोफोर। माने फैबाय थानाय समफोराव बिथांमोना ओरैबायदि मोनसे गिथावना जाथायखौ खालामनानै गालांबाय आरोना लोगोफोर। माने थैनोसै समावबो जुदि बेफोरबायदि लाइमोन गथ'खौ दिनै बेफोरबायदि खामानिखौ खालामोब्ला बिथांमोना माने जेथिंबो माने सेफटि लामायावनो गैया आरोना लोगोफोर, सेफ थानायनि लामायावनो गैया आरोना। ओरैबायदि गिथावना, ओरैबायदि जाथाय जालांबाय। थ' जियानो
जियानो जा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपनि गेजेरजों नुलांखाबाय जानो हागौ मेन जाथाया माबायदि जादों आरोना लोगोफोर आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावलासै बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि माहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय